उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै 14 डिसेम्बर 2025 गुथि रोंगौथि सायख' आनजाद थाखो 6, थाखो 7 आरो थाखो 8 आव फरायबाय थानाय फरायसुला फरायसुलि फंबाय बिनानाव बिथांमोनखौ लानानै गासै 3695 जोंनि जिल्लानि इनिशिएटिभआव थाखो 6, 7 आरो 8नि बेबायदि फरायसाफोरखौ लानानै गासै 25 सेन्टाराव मोन 22 आन्सलिकनि मोन 25 सेन्टारावहाय दिनै बे रोंगौथि सायख' आनजादाव जिरायदों आरो लोगोसेनो मिरुनि जिथि रोंगौथि सायख' आनजाद बेवहाय क्लास 9 आरो 10 बेनि जोंनि जिल्लानिफ्राय गासै 1918 1918 फरायसाफ्रा जिरायदों खोब गोजोननाय मोनदों जोंनि फरायसाफ्रा जों जिबायदि आखा खालामदोंमोन साफ्रोमबो स्टुडेन्टफ्रा बाहागो लागोन होननानै किन्तु गासैबो बाहागो लायासै थेवबो जिखिनिया बाहागो लाबाय बिथांमोनखौ आं साबायखर बावगोन गार्जेनफोरखौ साबायखर बावगोन लोगोसे मोनफ्रोमबो फरायसालिनि हेडमास्टार फोरोंगिरि सार मेडाम बिथांमोनखौ आं साबायखर बावगोन जोंनि फरायसाफोरखौ बे दुलाराय बर' फरायसा आफादजों खुंजानाय उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादजों खुंजानाय जि रोंगौथि सायख' आनजाद बेवहाय जिरायनो थाखाय थुलुंगा होनायनि थाखाय जोङो नुबोदों ओमफ्राय जिल्ला आफादा दिनैसिम 9 बोसोर जाबाय आरो बे 9 बोसोरनि एक्सपिरियेन्सआव आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि माने 10 बोसोर जाफैबाय बे 10 बोसोरनि एक्सपिरियेन्सआव जों नुदों बर' बिजोंनिफ्राय प्राय बे 10 बोसोरावहाय जायफोरा बे सेन्ट्रेल टेलेन्ट सार्चनि बे रोंगौथि सायख' आनजादाव टप मारिदों बिथांमोनानो प्राय माने अल आसाम लेभेलावबो माने बे मेट्रिकआवहाय बिथांमोनानो टप मारिदों दा बेबायदिखौ जों नुदों आरो बेखौ जुदि जों नायनो थाङोब्ला प्राय जों जि मोनसे रोंगौथि सायख'नायनि मोनसे क्वालिटि जोंनि फरायसाफोरनो होनायनि जि मोनसे थांखिजों बे रोंगौथि सायख' आनजादखौ जों खुंबोबाय थानाय जादों बेयो एक प्रकारै जों साक्सेस जादों होननानै बुंनो हायो आरो बिनि गेजेरजों जों जोंनि फरायसाफोरनो गोदान मोनसे एक्सपिरियेन्सबो होबोबाय थानाय जादों आं सिगांनि समफोरावबो बुंदों जोंनि कुइसन पेटार्ना MCQ माल्टि चइस माने कुइसन जायो आरो बेखौ OMR शीटआवहाय लिरनाय जायो जाया जोंनि स्कुलाव फरायबाय थानाय स्कुल लेभेलाव फरायबाय थानाय हाइ स्कुल लेभेलाव फरायबाय थानाय ME स्कुलाव फरायबाय थानायफोरनि थाखाय मोनसे गोदान एक्सपिरियेन्स आरो जों नुदों मैया मेरिट स्कलारशिपनि मोनसे एग्जाम जालांदों मैया आरो बेयावहाय माने बे माने एखे पेटार्नाव बे एग्जामा जादों दा अब्ला निस्सय जोंनि फरायसाफ्रा जिहेतु जायफ्रा थांनाय गोलाव बोसोराव क्लास 6निफ्राय जागायनानै जायफ्रा बे एबसुजों खुंजानाय टेलेन्ट सार्च एग्जामाव बाहागो लादों बिसोरनि थाखाय माबा मोनसे गोदान बे एक्सपिरियेन्स जायाखै खारन जोङो बेखौ माबायदि लिरनांगौ बोरै बिनि एन्सार होनांगौआ बेखौ गासैखौबो बिथांमोना मोनबोखानाय आरो जों आसा खालामदों जे मेक्सिमाम नाम्बार अफ स्टुडेन्टसफ्रा मैयानि जि जालांनाय बेयावहाय खुनु आन्दायनायनि खोथा गैया बिसोरो खोब थोंजोङै लिरनो हादों आरो मोजां रिजाल्टखौबो खालामगोनखौ आं नुदों दा बेबायदि मोनसे एक्सपिरियेन्सखौ जों होनाय जादों फोरोंनाय जादों आरो दिनै जों नुदों भारतबर्सआव जेसेबांखिनि सेन्ट्रेलनि जिखिनि एग्जामफोर जायो बे गासैबो एग्जामफोराव कम्पिटिटिभ एग्जामफोराव दिनै बे OMR शीटआव जों लिरनो गोनां जायो MCQ बेबायदि कुइसन्सफोर फैयो दा बेफोरखौ मोनसे एक्सपिरियेन्स होनानै जाहाथे बै समाव बिथांमोना गोनो गोथो जाहैया बेफोर गासैखौ साननानै दुलाराय बर' फरायसा आफादा बे आनजादनि जि कुइसन आरो माने लिरनायनि पेटार्न बेखौ मस्ट आपडेटेड वे बेखौ जायखौ माने कम्पिटिटिभ एग्जामफोराव बाहायो बेबायदिखौ जों बाहायबोनाय जादों जाय बिथां फरायसा फरायसुलि बिथांमोना टप मासियाव आवग्रिनो हागोन बिथांमोनखौ माबायदि नोजोरजों बा बेनि स्पेसियेलि माबाफोर बिथांमोननि थाखाय नंगौ थांनाय जोंहा मोनसे रेजुलेसन दंखायो जायफोरा मोनफ्रोमबो थाखोनिफ्राय फार्स्ट सेकेन्ड आरो थार्ड जायफोरा माने मासि आवग्रिनो हागोन बिथांमोनखौ जोङो जिल्लानि कनफारेन्स कनभेनसनाव
जोङो बरायनायजों लोगोसे बिथांमोननो प्राइजबो होनाय जाबोदों जोङो केस मानि आरो मोनसे ममेन्ट' बेबायदि होनानै जोङो बरायबोनाय जादों थिग बे रोखोमैनो देग्लाय जाय फरायसाफ्रा क्लास 6, 7 आरो 8आव जिल्लानिफ्राय जायफोरा माने टप 3 मासिखौ आवग्रिनो हागोन बिथांमोनखौ जोङो जोंनि जानो गोनां टंलायाव जानो गोनां जोंनि जि 51थि बोसोरारि थान्दै जख'न्थाइ बेवहाय जोङो बरायनाय आरो बिथांमोननो प्राइज होनाय हाबाफारिखौ जों लागोन आरो 9 आरो 10आव फरायबाय थानाय फरायसाफोरनि थाखायबो मिरुआ बेखौबो बरायनाय जायो आरो बिथांमोनखौ जों जिल्लानिफ्रायबो बरायनाय जायो जिल्लानि मादाव जायफोर टप 3आव थांदों आरो मिरु लेभेलावबो बे एखे माने कनफारेन्स कनभेनसननि समाव बिथांमोनखौ बरायनाय जायो